खुलुमबाय साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउट्युब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनै 25 फेब्रुआरि 2021 आंनि मुङा मिस फुंबिलि बसुमतारी। BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारी बिथाङा समायखिरा लानायनि उनाव बिथाङा बड'फानि मखरसालियाव मान बावफैदों आरो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि BKWSCखौ BJP सरकारनो दाफुंनानै होनायलाय इयुननि समाव BJP सरकारजों थागोन होनना बुंदों। चिरांनि बिजनी ओनसोलाव बिथां प्रमद बर'आ पेरामेडिकेल एन्ड नार्सिं इनस्टिट्युट बेखेवदों। लोगोसे स्पर्ट अथ'रिटि अफ इन्डिया गायसनगोन। लोगोसे आबाद मावनायखौ नोजोर होनानै चिरां जिल्लायाव गंसे फुड प्रसेसिं इन्डास्ट्रि आरो कल्ड स्टरेज गायसननो थांखि लादों होनना बुंथिदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि 500 सेल्फ हेल्प ग्रुपनो 30,000 रां, जौ फानग्रा हाजिरा मावग्राफोरनो रांनि अनसुंथाइ आरो चिरां आरो क'क्राझारनि गावबुराफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनायनि बाथ्रा बुंदों। 1 मार्चनिफ्राय 60 बोसोर बैसोनि बारा सुबुंनो कभिडनि टिका होनाय जासिगोन। 10,000 सरकारि फाहामसालियाव टिकाखौ बेसेन गैयालासे थुगोन नाथाय सरकारि नङै फाहामसालियाव बेसेन लागोन होनना बुंदों। बेसेनखौ साननैसोनि उनाव हेल्थ मिनिस्ट्रिआ फोरमायगोन होनना प्रकाश जावडेकारा बुधबारखालि बुंथियो। भारतीय किसान इउनियननि लिडार राकेश टिकेतआ पार्लियामेन्टसिम 40 लाख ट्रेक्टर रेलि खालामगोन होनना हुमखि होयो जुदि सरकारा फार्म ल'खौ बोखारफिनाब्ला। प्रेसिडेन्ट राम नाथ क'विन्दआ बुधबारखालि म'टेरायाव बुहुमनि देरसिन क्रिकेट स्टेडियाम बेखेवदों, जायनि सिगां मुङा भारतनि गिबि डेपुटि प्राइम मिनिस्टार सरदार वल्लभभाई पटेलनि मुङै दोननाय सरदार पटेल स्टेडियामनि मुंखौ सोलायनानै दानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि मुङै नरेन्द्र मदि स्टेडियाम दोननाय जाबाय। गासै बेयाव 1,32,000 सुबुङा जिरायनो हागोन। आसाम राइफल आरो मिज'राम एक्साइज एन्ड नारक'टिक्सनि जयै सिग्रोमनायाव मिज'रामनि आइजलनिफ्राय 57 लाख बेसेननि 128 ग्राम हेर'इन सिग्रोमना हमनो मोनदों। बेनि असिलायै सानै सुबुंखौ खानाय जाबाय। एसिया हादरमानि मादाव भारतआ साइबार एटाकनि बेलायाव नैथि थाखोआव फाइनान्सियेल सेक्टराव बांसिन खैफोद गोनां। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। गोजोन्थों।